दैज्लां बोथोरा सफैबाय नालाय नै बोथोरा अखा जालायबाय आरोना ओमफ्राय दिनै जोंहा अखा बोथोरखायनो बारा आइटेम खालामाखै मोननैसो आइटेम खालामदों फिसा फिसानो सिम्पोल मोनखांजोब्बायबो ओमफ्राय आङो एसे देखायनि आरोना दिनैनि आइटेमफोरखौ जानायनि आइटेमखौ नै बेखिनियानो बियो मा होननानै खिथानांगौ होनदों बिलाय भिन्दि फ्राय नुनायाव सिनायखायो न' लोगोफोर भिन्दि फ्राय ओमफ्राय नै बियो केरेला फ्राय ओमफ्राय बेयावहाय माबा मुथुआ ना बोथिया बायनानै लाबोनायमोन आरो दहाय बोथियानो फिसा फिसाथार फल ना बोथिया आलु रोसि जेब जेबनो मानसि खम नालाय बिनिखायनो ओंख्रिफ्राबो एसेल' आरो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दायो माने जोङो टंलायावहाय थांगासिनो आरो फिसा खामानिनि थाखाय खामानियाथ' आंनि नङा मुथुनिसो ओमफ्राय मुथुआ आंखौबो थांफानो लिंनायखाय आङो ओंखारबाय ओमफ्राय बे जों थांनायखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांनो नागिरदों जोङो टंलासिम थांनायावहाय लामा लामा मा नुलाङो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय जाहा मुथुखौ सोरबा मा मावो होननानै सोंहरबाय थायो ओमफ्राय मुथुनियावनो सोंनानै लादो मुथु दे नों मा मावो खोन्थानानै लादो आंथ' सिगाङावनो खोन्थाखांखाबायमोन अब्लाबो सोरबा सोंहरफिनबाय थायो नालाय बिनिखायनो नै जाहा मुथुआनो खोन्थानानै लासिगोन आरोना दिनै दे खोन्थाना ला मुथुआ मा मावो माने आंथ' फार्स्ट अफ अल साख्रि मावा साख्रि गैजा रोङा ओमफ्राय आङो LIC आव मावोमोन ओमफ्राय बेखौबो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय दायो आङो बर्थमान ससियेल सार्भिस मावो जोंनि बर' बाजार आनसलिक एबसुनि बिबानगिरि आङो सासे आफादगिरि जाना दङ लोगोसे फिसा बिला माने बिजनेस दङ आरो ओमफ्राय लासैनो बेफोर बिजनेसखौ माने गिदिर खालामलांनो नाजागोन बेखिनियानो आरो माने औ बर्थमान माने आंहा साख्रि गैया इनकामनि लामायालाय दङ फिसा फिला दा पारमानेन्ट जाथ'वाखै आरो बैयाव फट' लालायनोसै आं मोनसेयाव इयाव आइहा मानसि गुसु लोंनो हानाय नङा दे गुसु दा बिसालाव हाबगोनबालाय आरो बैयो जाहा मुथुनि लोगो दिदेनसा दैमारि बेहाबो इउटुब चेनेल दङ लोगोफोर दैमा ब्लग सानफ्रोमबो भिडिअ होयो सानफ्रोमबो नंद्रायाबाबो बिदिनो साननै सानथाम बिदि थानानैबो होयो अन्नानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिनि चेनेलखौबो न' दिदेनसा सापर्ट खालामलायनांगौ न' जों गावजों गावनो सापर्ट खालामाबा जोंखौ सोर सापर्ट खालामगोन बेनिखौबो साबस्क्राइब खालामना हो माबायाव होगोन डिसक्रिपसनाव लिंकआव होना होगोन
टंला कलेज 1970 मायथाइयाव गायसननाय नामा टंला कलेज मोनफैबाय नै जोङो टंलायाव फैनाया ओमफ्राय आङो सिगाङाव टंला कलेजाव फरायहांहां जादोंमोन आरो एसेनि दारैनो दोरोदबाय फरायनाय जायासै कलेजाव जोङो टंलायाव मोनफैबाय ओमफ्राय नै एसे जानानै लानो नागिरदों रुटि मुथुआ जायखौ लोगो हमनो फैदोंमोन बे मानसिया दाबो मोनफैयाखै नालाय बिनिखायनो जोङो रुटि जाग्रोना लानोसै आरो जोङो टंलानिफ्राय फैफिनबाय ओमफ्राय नैबे दालांखौ आङो बिराद मोजां नुदों आरोना ओमफ्राय बे दालाङावहाय आङो मोननैसो फट' लानो होननानै मुथुखौ गारि लाखिहोबाय ओमफ्राय दायो आङो बेयावहाय मोननैसो फट' लानांसै फट' लाखांनानै जोङो न' फारसे थांफिनसै थांनाय समावहाय जों उदालगुरियावहाय आरो फिसा खामानि दङ उदालगुरियावबो हाबलांबावगोन आरोना ओमफ्राय आं दायो जोङो टंलानिफ्राय नै उदालगुरि सफैलायबाय ओमफ्राय दहाय आङो खोन्थाबोदोंमोन नालाय उदालगुरियावबो फिसा खामानि दं होननानै फिसा खामानियानो जाहैबाय नै बेयावनो बियो बिशाल मार्केट दाखालि बावैसो अपेनिं जादों आरो एसे गोदानानो सप्तासेसो जाबाय खोमा ओमफ्रायो बेयावहाय मा दं होननानै एसे हाबलांनो नागिरदों हनै जाबायदि मानसि आयु जायगायाबो जिबायदि गिदिरखा गासै मोनथाम ताला आरो ओमफ्राय बे मोनथाम तालायावबो जोङो हाबजोबगोन मा दङ एसे नायलांजोबगोन ओमफ्राय नै आङो बेखौ एसे मोजां नुबाय फसायबाय आरो ओमफ्रायहाय मालाबा डक्टरफोरनियाव थांबोला दख'ना गाननानै थांबा एसे उसुबिदा जायो नालाय बेनिखायनो मालाबा नांगौ जायो होननानै लानोसै होननानै लास्राबाय आरोना आङो बेखौ ओमफ्राय नोंथांमोना बेयावहाय मा दङ एसे नायलांनो गोसोब्ला नायलांबानो जाबाय आङो जेसेबां हायो एसेबांनो एसे देखायलांनो नाजानोसै ओमफ्राय मोनसे खोथा बेयावहाय माबा एसि होथ'वाखै आरो हाग'वाखैनो बेफोर लाइटफोरा फोजोंना दोननायजों माजों जि गरम मोनसोनाय आङो एसिखौ बानायगासिनो जाग'वाखै होननानै बुंदों आरो ओमफ्राय एसि जाबाथाय थान्दा बिराद मोजां जाथारसिगोन आरो नै बेगफोराबो मोजां मानि दंसाबो र' दाना गोजौआवहाय गाखोना नायहैनि मा दङ जिखिजाया नायलांबाय थाब्लानो जाबाय आं देखायलांबाय थागोन ओमफ्राय सोरबाफोर मालाबा थांबाय बायनोबा बेयावहाय हाबनानै नायबोबानो जाबाय बायदिसिना गोबां रोखोमनि नुनो मोनगोन आरोना जोंबो भिडिअ लाजोबनो हाबावासैसो आरो माखौ इसिबां भिडिअ लानो हानो न' लोगोफोर एसां बायदिसिना बुस्थु दं नालाय बेनिखायनो आङो जाखिनि हायो एसेब्लाबो देखायलांनो नाजानोसै आरो नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना गथ'फोरनि ड्रेसाबो नै मोजां दंथारो बांद्राय दामनिबो नङा नै 199 आरो हब्बा बेनिख्रुइ खमसिननिबो दं आरो एसे दामनिबो दं आंबो गांनै लाबाय आरोना जोंहा बाजैनि फिसाजोनि थाखाय जोंहा बाजैया गथ' मोनबाय नालाय मास मोनसेयानो जायाखै बिनिखायनो फिसा गस्ला बायबाय आङो नैबेखौबो लाबाय ओमफ्राय जोङो फार्स्ट फ्ल'रनिफ्राय सेकेन्ड फ्ल'राव थांलायबाय आरोना मा दङ होननानै नायनो थांलायबाय फार्स्ट फ्ल'रावबो बहुद बायदिसिना दंमोन नाथाय आङो भिडिअआव देखायजोबनो हायाखै आरो माखौ देखायजेननो ना एसां बायदिसिना बुस्थु दं नालाय भिडिअ लाबाय थाबाबो भिडिअआबो बिराद गोलाव जालांगोन ओमफ्राय नै सेकेन्ड फ्ल'रावहाय बेफोरबायदि दङ आरोना लेडिसनि पाम्प शु नै रेसफोराबो दंजोबखायो एसेबां दाम मोनाखै आङो एसे मिडियाम साइज बायदि मोनदों बेयावहाय जेन्ट्सफोरनियानो बांसिन खोमा आं बांसिन जेन्ट्सफोरनि नुदों बेयावहाय ओमफ्राय नै बियो जोंहानि बिबोनां जायो जोंहा आइनि फंबायनि फिसाला बेखौ लोगो मोनदों आरो आं मार्केटावहाय लोगो मोननानै एसे भिडिअ लाबाय
ओमफ्राय र' बेफोराव जुताफोरा मा साइजनि दङ एसे देखायलांनि नायलांबाय थाब्लानो जाबाय आं नायनायजोंनो लोगोसे मोजां मोजां मानिसो नै इथि लेडिसनि दङ आङो माबाफोरखौ इफोरो सेन्देलफोरखौ बेयाव खिनियावल' नुबाय बेलेगथिंबो दंबावोमोन नामाथाय आं बारा गिदिंनानै नायहैयासै ओमफ्राय नै दाना जोङो थार्ड फ्ल'राव थांलायनोसै बेयाव मा मा दङथाय नायहैलायनोसै आरो आयु इसिबां गिदिर बिल्डिं मालायसो जाहाबो बेबायदि बिल्डिं थानायमोनबा नै माबायावहाय थार्ड फ्ल'राव संसार जानायनि बायदिसिना दङ आरो मोजां मोजां बुस्थु बेफोर थेमाफोरखौ माबाफोराव नांगौ जासैना बायदि हालदै संख्रि मस्ला मस्लि दोननो थाखाय बिराद मोजां जायोना नै सोरबाफोर बायना लायनो गोसोबा बेफोराव बायनानै लायनो हागोन फिसा फिसाबो दङ गिदिर गिदिरबो दङ आरो दाथ' आसार खालामनाय मानायफोराव नांगौ जासैना थेमाफोर ओमफ्राय नैबे साराया जि मोजांखा तुलुलुनो सासेनिल' संना जानो थाखाय आरामथार जागोन है बिराद मोजां मोजां नुबाय आङो बेफोर बासोनफोरखौ नाथायबा दोंखाजोबोना जाहा न'आव बेफोरो बिनिखायनो लानाय जाथ'वासै आरोना सोरबाफोर जुदा जागोदानफोरा बेफोरावहाय बासोन बाथि बायहैनो थाखाय बिराद मोजां जादों आरोना नै गारबा बायदिसिना सामुस थोरसि दाबोर बहुद दोंखाजोबो आरो बिथिंजाय थाव दालि मामाथाय मिन्थिलायलांला आङो जिखिजाया आङो भिडिअ बानायनानै देखायलांबाय थानोसै आंलाय मा खोन्थाबाय थानो न' लोगोफोर नायनायावनो सिनायखाजोबो नै बेफोरावहाय मा मा दङ ओमफ्रायो बिनिफ्राय गाहायाव नायहरबाला नै बेबायदि नुयो आरोना ओमफ्राय आंना भिडिअआ एसेबां क्लियार फैयाखै मोनाबायमोन एसे सान हाबबाय बिनिखायनो बोरैबा फुरलाला गोमलाला नुदों ओमफ्राय दायो जोङो बिनिफ्राय मा मा लाखो लास्टआवहाय देखायसिगोन लाबाय थानायखौ आङो देखायबाय थालायलायासै बेसेबां खरसा जाखो बेखौबो एसे देखायनोसै बांद्रायथ' लासोआखै लानायालाय फिसा फिसा मोननैसो लादों आरोना ओमफ्राय नैबे थेमाखौ जि मोजां नुखादों आङो जोङो ओंखारबोफिनबाय थार्ड फ्ल'रनिफ्राय ओमफ्राय नै बेबायदि नुहुरो गाहायावहाय गिलु बालु ग्रं ग्रंनो आंनाथ' मेगना एसे बोरैबा खारदों लाबदों गोजौआव गाखोनानै गाहायाव नाहरबाथाय खर'आसो गिदिंलाबायखायो आरोना बेयावबो बोरैबा गिदिंनाय मोनलायलायदोंमोन आङो थार्ड फ्ल'रावबो बिराद बायदिसिना दंमोन नाथायबा आङो भिडिअ लाजोबासै जोङो एसे थानबो जाबाय नालाय बेखायनो लाजोबनाय जायासै आरो मा लांनो फैदो ओमफ्राय केमेराखौ मानो मा लांनो फैदो रायलाय थां ट्राइथिं फैनायाव खाथियाव फैब्रा खाथियाव फै होनदो जा खुरमालै बिसोरो खुरमा गोजा आनैया माला फैया दसे दे आइस बापरे थैंक यू ओके फार्स्ट फ्ल'राव मोनफैफिनबाय नै जोङो बे कुर्तिखौ आङो दहायनो नायनानै गालांनायमोन ओमफ्राय लाफैफिनस्राबाय आरो पसन्द जानानै फार्स्ट फ्ल'राव मोनफैना जाहा खुरमाफोरबो लोगो मोनबाय न'खरनि ओमफ्राय नैबे मादैया जोंनि भिडिअखौ नायबाय थायोनो लोगो मोननानै आंखौ सिनायदों सिनायनानै माथो होदों आरो बिराद मोजां मोनदों आङो माथो होनायखाय आंनि साबस्क्राइबारफोरा बहाबा आंखौ लोगो मोननानै आंजों रायलायबाथ' आं बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय भिडिअबो लाखायो आरो सोरबाफोर आंखौ बहाबाफोर लोगो मोनबा माने आंनि साबस्क्राइबारफोरा आरो आंखौ लोगो मोनबा बेबायदिनो राव होब्लानो जाबाय बिराद मोजां मोनो आङो गोसोखौ मादैजोंबो एसे फट' लाफाबाय दाना जोङो बिल होनोसै लाइनसो जालायलायनांबाय बिल होनोबो जा मानसिखा नालाय नायलांदो अब्लालाय लोगोफोर जों मा मा शपिं खालामखो
जोंना बिला बेसे जागोन नै बेखिनियानो आरोना जोंनाबो संसार जानायनि बायदिसो जाहैबाय बायनायफोरानो र' मा दंमोनथाय नै जोंना बिला बेखिनियानो 2381 बांद्राय लायासै आरोना ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय फैफिनबाय न'आव फैनायनि सिगाङावनो जोङो हिमानसिया बिबैमोनहानाव दंहैयो नालाय बिस्रानाव थांदोंमोन हिमानसिया माने एसे लोमजागासिनो बेनिखायनो न'आवहाय दंहैयो सोरबा भिडिअआव हिमानसिखौ नुथाराब्ला सोंहरो नालाय माहा थांदो हिमानसिखौ भिडिअआव लाबोरि होननानै बुंहरो नालाय बिनिखायनो आङो खोन्थानानै होबाय आरोना एसे लोमजाबाय थानायखाय बिबै लाहानाव दंहैयो ओमफ्राय हिमानसिखौ आङो एसे भिडिअ लाफानो नागिरदोंमोन बेवहाय हिमानसिया लोमजाबा भिडिअ लाजाया नालाय बेनिखायनो भिडिअ लानो हायासै आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय बाय बाय